आंहा दिनै देखायनो आखायाव लादों मोनसे रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय आबुं बर' सावथुन बे सावथुननि मुङानो जादों हिन्जाव बुन्दा हिन्जाव बुन्दा दिनैनि बर' सावथुन हिन्जाव बुन्दा बाजै ओंखारबोदोब्रा मा एन्जरा गाथायाव हाबना थानाय बायदि गुदुं सिङाव हाबना थानाय बायदि हाबना थाबाय थाखोब्रा न' सिङावलाय ओंखारबोलै बाजै एसे बारहावा जानांगौब्रा मा न' सिङाव हाबना थाबाय थायोलै नोंलाय हाबाब जाम्बाया मा गोदाव सोराव रायलायग्रा जाखो बेलाय एसेबो तालानो गैला नामालै मानसियालाय सोर बाजैनि न' जालाबायखोब्रा बे बाजैनि न' नङालै जाम्बा दावखाला न'खौ सिनायाखै नोङो जाम्बा मा जाम्बा बायदिब्रा मानसियालाय मा बाजै जालाबायखो दावखाला न'सोलै जाम्बा खर'आवनो एख' गैलालै बे माबोरै जाम्बा जाखो मानसियानो थै बावदोलै साला दावखाला न'सोमोनथ' आरो आया मा जाखोब्रा ब्रेनफोरालाय मोजां दंना गैला फालाय आंनालाय ब्रेनफोरालाय आच्छा जायखिजायाथ' दावखालानि न'ना बियो जागोन दानिया बे दावखालिनो फाननो थांखानोसै जों सिजोन टिकेटखौ साला माहाजोनखालै बिहा लाखिगोन बियो र' लाखियाबाबो जेरैबादि फुस्लायगोन ना आङो सियाल बोरायनि आदब बाहायनानै अब्लानो बियो लाखिखानांगोन नायनोसै दिनै बांबुलानि सियालनि आदबखौ माबायदि बाहायो दे लाखिनो हायाबानो नोंखौ नैबे खिसुसु आखाइजों थां होनानै खाराब दोनखाबाय आं हले थै मा आंगा मांगा बखिलाबायबाय थाखोब्रा लिंहरदोलै दावखालि लिंहरदो माबार ओइ दावखालि ओरै फैलाय जोंहा मोनसे बाथ्रा दंमोनलै नोंजों मोनसे बाथ्रा दंमोनब्रा ओरै ओंखारलाय मामार दसेनो हामनो हागोन देलाय हाबाब बांबुला नों दिनै फाग्ला बैखेनायफोर दिनैलाय मानो फैखो नोंसोरलाय आयु लावथाय खेबगां मा खबर दिनैलाय एथ' गोबावनि उनाव नानि खान्थालखौसो खावनो फैलायबाय नोंसोरलाय नै दावखालिनिफ्राय बिदिनोलै मा खान्थाल खावलाबायनोब्रा दाबायदियाव खान्थाल खाबावो नामा सोरबा मा आंगा मांगा जाजाद बुङोब्रा थै जायालाय नोंजोंबो एथ' गारमजों मोनसे आराम खबर लाना फैदों बेयाव बिदि बुंबानो जागोन नामा नोङो औलै दावखालि जों दाना सिखाव नंलाथ' जों दाना गेदेर बिजनेस मावग्रासो जाबाय बिजनेसमेन जों जाबाय बिजनेसमेन मिथिगौ बिजनेसमेना बेसे लाख थाखा आरजियो सासे साख्रि आवलानि 3 गुन बारा फैसा आरजियो जोङो मिथिबाय गोदोनि बायदि नंलाब्रा दावखालि जोंखौ गोदोनि बायदि सिखाव सानबावदों नामाब्रा जों दानानै गेदेर बिजनेस मावनानै गोबां माहाजोन जाबायब्रा गारि न' बां ताला 3 ताला आरो गोबां बायनो बेसादफोरखौ बायना लाजोब्बायब्रा माथ्र' हिनजावखौल' मोनथ'वाखैलै हिनजाव मोनबानो जाबाय गासिबो हाबाब एथ' माहाजोनखौलाय रावबो गोसथोलाया नोंसोरखौ आयु थैगोनसो आं एमान माहाजोन लायानो हिनजाव नागिरना मोना आरो दाना माथो माहाजोनफोर नुबालाय सिख्लाफोरालाय ओरैनो फैखायोलाय माथो बाइक नुबानो फैफायो ओरैनो थांखालाबायो बाइकआव गाखोनानै नोंसोरथ' दा आरो कार दंबावलायोबाथ' नोंसोरदो खारफानांसिगौमोन मानो दाबो सिख्लाफोर खारफायाखै फालाय नोंसोरजोंलाय आयु आंथ' खारफाजोबनोसो गोसो जाबायहाय खारफानायाथ' खारफायोलै नाथाय मोजाङानो खारफायाब्रा मा होनबावनो खालि खामरें खुमरें माबा माराम खानायफोरासो सेकेन्ड हेन्डफोरासो खारफालाबाय थायोलै बेनिखायनो लानाय जाथ'वाखैलै एबार लागोन र' मोजां नायनानै दे इनिफ्राय गुबै बाथ्राया मामोन मा बुङा माने आंहा खामानि दंसोगारो नोंसोरजों बिदि रायलायबाय थानो हाया आङो माबालाय बांबुलि जों नोंनो सिजोन टिकेटसो फाननो फैदोंमोनलै गाबोन जोंहा बै गेलासि फोथाराव मोनसे फिल्म देखायनो आखायाव लादोंमोनलै बेनिखायनो नोंनो टिकेट फाननो फैदोंब्रा मोनस्लाबनाय नङाना नोंखौ गामिनिनो होननानै जोङो नायनो मोनाबा बोरै जागोन होननानै नोंनो फाननो फैखाबायब्रा सिजोन टिकेट लाखिदो गांसे बरियाखालै सावथुना जोबोर रमान्टिक गाबनाय दुखु इनिफ्राय मिनिनाय आरो दसेबा बुलायनाय दसेबा खारनाय दसेबा दैयाव गोजावनाय दसेबा बुजानाय ओद बरिया हिटखालै औलै बांबुलि लादोब्रा गांसे जोबोर मोजांखा सावथुना ओरैबायदि हिट रमान्टिक गाबनाय सब दोनजोबथारोलै इफोरबायदि फिल्म नुनाय नंलालै नोङो खाथियावनो लादों आरो नायखाना लादोब्रा देनां आरो गोजानावसो होसो थांनानै नायहैनो गोनां जागोन खस्थ'नो नारला नारसिनो जोंनियावबा नारला नारसिबो गैयालै जोंनिया डाइरेक्टसो सोनायफोरा ब्लं लांलां औ दावखालि खाथियावनो नायखादोंलै नोङाबा देनां गोजानाव खस्थ' नायनांमारगोन आरो जोबोर बरियाखा फिल्मा मिथिबाय नायबाथाय नोंनि मेगननि मोदैया दुंब्रुद गबोलायगोन मिथिबाय नायनो लुबैनायाथ' नायनो लुबैदोंमोन आं इनिफ्राय टिकेटनि दामासो बेसे जाखोबा नोंसोरबा बुरजा लाथारगोन ना मायो
बे दामखौलाय मा सानबाय थानांगौब्रा सानसेहाय दामाव मानो मोननायालाय नोंहाथ' दामा दामनि अमा दोनखायो अमा फिसा फानबानो मोनगोनब्रा बेखौनो माबा टेनसनलै हा माथो फिल्म लावथाय माबालै हिनजाव बुन्दा जोबोद बरियाखा फिल्मा नामाल' एसे असदा आरो फिल्मा मोजांब्रा बरिया नामखौ खोनाना गिनाङाब्रा नायनो जेरै गान्जा फाग्लाया बरिया जायाखै इफोरबायदिनो हिनजाव बुन्दा जोबोद बरिया देग्लाय बोसोरनि साबसिन हामसिन बर' सावथुन आरो गाबनाय मिनिनाय गासिबो दोनखाजोबथारो आयु हाबाब हिनजाव बुन्दा आयु गिलु बालुथार माथो फिल्मानो आयु नायनो हागोन ना बे फिल्मखौ आयु मा हिनजाव बुन्दा सावथुन बेलाय आयु दिनैसो खोनाफेरथारबाय आं आयु गिनायसो मोनबाय आं नायनोनो मानसियानो गोदोनि अन्थाइ मुगा जुगनिसो बायदि मोनलाय लांबायलाय मानसिखौनो मा बुजिथाराब्रा नोंलाय गांसे लाखिदोलै जाम्बि इफोरबायदि खाथियाव नुबाय थाया नोङो जाम्बि आरो नोंनावलाय दंना गैया नोंनावनो गांसे लाखिदोब्रा नायहैदो बिनिफ्राय बेसे बरिया जागोन नायब्लासो मिथिगोन नोंसोरो दालाय बहा बुजिलाबायनो नामाल'सो हिनजाव बुन्दाब्रा नोंलाय गान्जा फाग्लाखौ नुवाखै होमबा नामाल'सो गान्जा फाग्ला बेनिफ्राय बेसे बरिया सिङाव बेसे काहानि दं बेफोरबायदिनो मोनसे आबुं बर' सावथुनब्रा देग्लाय बोसोरनि साबसिन हामसिन मिथिबाय बे दाखा जोमै खिथेर बेफोर एख' फाथा मोनखाया उनावबो थानो समाया मिथिबाय बिनानाव जानो नायनोसै मोजां नङाबा हले नोंसोरखौनो सिफ्लेना फैगोन आं बे टिकेट काउन्टारावनो मोजां नङाबा जों फैसाखौनो रिटार्न हरफिनगोनलै नोंनो बारा टेनसन खालामनाङा दे लादो टिकेटआ लादो टिकेटआ हले गाबोनो मोनाबिलिनि 8 बाजिनाय लोगो लोगो देखायनाय जागोन दै थाब सोरांबारा संखा जाखा थांखा दालाय माथो लाहोनो हाखलै गांनैयाव 100 थाखा जालायबाय दं बिदिनो लाहोबाय थानो हाथोंलै इसोर हाबाब बे बुरियालाय बबाव थांलायखोब्रा माथो सा गांबाबो मोनलोंलालै बे बुरैजोंलाय अबाव थांबाय थायोब्रा थै बालायलांबायसोलां सा गांनाया आंनि हाथारला उदै सुदै मानलांजोबथारबाय खामथिं आबौलै ए बेथाफोर सोरखौ आबौ होननो फैदोंलै मा आं दानो बोरायबाय नामा आंखौ बोराय बायदि नुयो नामा नोंसोरो होज्जामा मा आबौ बुंलाबायखोब्रा आबौ बुंनालै जामलाय टिकेटखौ लाखिनाय नङा बबा जाम्बा थुद आयं होनब्रा आयं थै माथो बोराय रायथारब्रा मा होननानै आयं होनलाबायनोब्रा आंलाय बेखौलाय आयं होनजाथावनाय नङालै बोराय रायि जोंहा आबौनिफ्रायबो बोरायसिनलै बोरैबाबा है जामाफोर बिदि आयं आबौ नङालै सिख्लाफोर दंबा बियावसो लिंदो ना मा होनो नों होननायाबो थिगानो लावथाय नाथाय होसो जाहराथ' टिकेट फाननो फैनाया मायावबासो खारनांबासो गम मोनगोन जानाय नङालै नोंनि बे फाल्थु दाइलग लाबा होसो जानायसो टिकेट फाननायसो लस जाजोबगोन अ सरिलै आं नोंखौ माबा आयंसो होननो सानदोंमोनलै बे पापिस्ट' खुगाया आबौ थांफ्लांगारनायलाय साला आंनाबो खुगाया बारा थिग नङा नालाय मायबा मायबिसो होनफ्लांलाबायो साला अ जेबो नंला दे जिरायदो गासिबो जिरायनो होदोलाय फै जाम्बाफोर जिरायफै अ बिनिफ्राय मानोबा फैदोंमोन नोंसोरो जों माबालै मोनसे मोजां खौरां लानानै फैदोंमोन नोंसिम आयं माथो मोजां खौरां जाब्रबलायखो माबालै आयं जोङो माने फिल्म लाबोदोंमोनलै बै मा होनो देलायस्रि फोथारावलै गाबोन खोनसे नायदोंमोनलै 8 रिंगायाव नोंखौ बेखौनो नायगोन नामा होननानै टिकेट फाननो फैनायलाय जोङो ओमफ्राय आयं बुरियाबोथ' नायखायो नालाय बेनिफ्राय नोंखौबो नायगोन साननानै जोङो टिकेट फाननो फैदोंमोनलै फिल्माबा मोजांखौ लाबोखोना गाज्रिखौ लाबोखोनो नोंसोरबा मोजांबा नंगौना नङा टिकेट दाननानै फैसा होना नायगोन ओरैनोसो लस जागाराथ' जानला मिनला फिल्मखौ लाबोनानै नोंसोरो ओरैनो लस खालामजोबाथ' मानसिफोरखौ माखौ टेनसन लादों होनलाय बरियाखालै गाबनाय मिनिनाय अनलायनाय बेनिफ्राय गोसोथोलायनाय बेनिफ्राय बारना जोनाय गासिबो दंखाजोबोलै दसेबा दुखु दसेबा सुखु दसेबा मिनिनाय दसेबा बारना जोनाय दसेबा गाबनाय इ गासिबो दंलै रमान्टिकबोलै फानिबोलै नायहैनांगौब्रा नोङो बरिया मोनखागोनलै नायनायनि उनाव मिथिबाय इनिफ्राय फिल्मनि नामालाय माथो जाखो हिनजाव बुन्दा ए बेथा नों सोरखौ हिनजाव बुन्दा बुंखोलै नों सोरखौ हिनजाव बुन्दा बुंखौ आंखौ साला हिनजाव बुन्दा बुंलायनो हालायनाय अबेनि पावार लानानै नोंसोर आंनि न'आव हाबफैखो आया आंखौ हिनजाव बुन्दा बुंबाय नोंसोरो रावबोनि सायाव आंखौ बिदि बुंफेराखै नोंसोर दिनै आंखौ बिदि होनबाय नोंसोरखौ गारालै
र'ब्रा आयं बिदि नङालै बिदि नङा जाम्बालै बिदि नङालै आरो जाम्बासो होनबावदो हिनजाव बुंना होनखांनानै आरो जाम्बासो होनबावबाय नोङो साला नोंखौ गारथारलालां दिनै र'लै बिदि नङालै आयं बिदि नङाब्रा फिलिमनि नामानो हिनजाव बुन्दालै हिनजाव बुन्दा फिलिमनि नामा बिदिसो आंलाय आंखौसो हिनजाव बुन्दा बुंबाय नामा होननानै रागा जोंनायालाय फाग्लालै जेबो नङा दे औलै फिलिमनि नामासो हिनजाव बुन्दा औलै आयं फिलिमनि नामासो हिनजाव बुन्दाब्रा न'लै लाखिद' आयं टिकेटआ माथ्र 100 रांल'थार गांनै खाबाय माथ्र 200 होबानो जायोलै हाबाब एथ' दाम आयु बेबा फिलिमाबा मोजां जागोन ना जायालै मोजां जाया बले नोंसोरखौ मोनबायलै आंजों एथ' दाम होनानै नायगोन मोजां जायाबा नोंसोरखौ जोदलाना फैजोबगोनलां फै बेखौनो टेनसन खालामनालाय आयं बेखौ टेनसन खालामनानै आं थानायाव आंसो सायख'ना लाबोखादोंब्रा बरिया गाबनाय मिनिनाय दुखु जोनाय रंजानाय आरो गोबां बायदि दंबावोसो टेनसन खालामना नोङो फिलिमखौ मोजां मोनाबा जों नोंनो रिटार्न हरगोनब्रा फैसाखौ दे खुलुमबाय आयं थाथ'लायदो थांनोसै जों बेलेगाव गोबां फानिबावनांगौ दं गाखावनांगौब्रा दा मानसिफोरा फैयाबा जोंहा लस जागोन नङा नालाय एथ' बुरजा टिकेट दंबावो जोबनोनो जायाखै देरो दे मामार गाखावना होदो बरियानो औलै लागायना होदोब्रा लागायदो लागाय मारनोसय बारा रोंलाय लाङालै देलै दांना होलै डाइरेक्टनो र' बिदिबा दांना होनि आं साला हेल' रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर दिनैनि नैबे देलायस्रि फोथाराव नोंथांमोनखौ जोंनि फिल्म नायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जाम्बा बेबायदि नङाब्रा एसे मोजाङैब्रा मा सिजेल गैयि होनोब्रा बिदि नङाब्रा एसे मोजाङै होनांगौब्रा ओइ बांब्लाखौनो होनोदोलै न'लै बांब्ला नोंनो होनदोलै आंहा एक्सपिरियेन्स गैयालै दे बिदिबालाय आंनो होनोसै हेल' रायजोफोर रायजो राजा खि गोथां नोंथांमोन जोंनि बे देलायस्रि फोथाराव जों मोनसे बर' सावथुन दिन्थिफुंनो आखायाव लादों बेनिखायनो जाय नोंथांमोना नायनो होननानै गोसो गुदुं जानानै दं जोंनि बे देलायस्रि फोथाराव फैनानै टिकेट काउन्टाराव टिकेट लांफैनो हासिगौ टिकेटआ बारा गैलिया नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै माथ्र 1,00,000 रांल'थार 10 रांल' जि नङा 100 रांल'थार 100 रांल'थार 1,00,000 100 रांल'थार थ' नोंथांमोना जोंनि बे सावथुनखौ नायनो माबारै ओंखाम ओंख्रि संनानै साखाफारा जानानै माबारै फैदो टिकेटआ बारा बुरजा गैलिया माथ्र गांनै गांथामसोल'सै बिनिखायनो नोंथांमोना माबारै फैनानै जोंनि टिकेट काउन्टाराव टिकेट लांफैनांसिगौ नैबे देलायस्रि फोथाराव हेल' रायजोफोर सिबिं आं बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आरो आंनि जानो गोनां बिखुनजो बिहावमोन नोंथांमोना जाय फिल्म नायनो गोसो गुदुं नोंथांमोना जोंनि बे देलायस्रि फोथाराव फिल्म नायफैनो हागोन नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय जों टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै माथ्र 1,00,000 रांल'थार जोंहा दिनै देखायनो आखायाव लादों मोनसे रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय आबुं बर' सावथुन बे सावथुननि मुङानो जादों हिन्जाव बुन्दा दिनैनि बर' सावथुन हिन्जाव बुन्दा जाय नोंथांमोना जोंनि बे हिन्जाव बुन्दा बर' सावथुनखौ नायनो होननानै गोसोआव दुंब्रुद मोनबाय थादों नोंथांमोना थाबैनो फैनानै जोंनि बे टिकेट काउन्टाराव टिकेट लांफैनो हासिगौ टिकेटआ बारा बुरजा गैलिया माथ्र गांनै गांथामसोल'सै जोंनि आखायाव थ' नोंथांमोना माबारै जेरावखि थाया मानो माबारै फैनानै टिकेटखौ लांफैनांसिगौ जोंनि बे टिकेट काउन्टाराव जोंहा मोनानि थिग 9 बाजिनाय लोगोनो सावथुनखौ देखायनाय जागोन नोंथांमोन